बतझरा मुखुमानि सिङाव थानाय टिपकाई बन्दरनि बारवारि दुर्गा मन्दिराव फुजा खुंफुंनो रायजो सरकारा 10,000 रां अनसुंथाइ हरदों। बतझरा ओनसोलनि बारग' एमएलए बनेन्द्र कुमार मोसाहारिया गावनि आखाइजों बे अनसुंथाइखौ होनाय जायो। मख'नो गोनांदि रायजो सरकारा रायजोनि मोनफ्रोमबो दुर्गा फुजा मण्डपफ्राव 10,000 रां हिसाबै अनसुंथाइ होनो बुंनाय बायदिनो बे 10,000 रां अनसुंथाइखौ होनाय जायो। दुर्गा फुजानि मुङाव गासै रायजो राजाफोरनिसिम गाहाम हामलायथि जासिहरनायजों लोगोसे इयुननि मोजांनि थाखाय आरजबो गाबो बारग' एमएलए बनेन्द्र कुमार मोसाहारिया। दानिया फै बारग' एमएलए बनेन्द्र कुमार मोसाहारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा फोरमायखो आबुङै मिथिना ला। धन्यबाद। गिबियावनो दिनै नोंथांमोननि बे चेनेलनि जगे आङो दुलाराय रायजो राजाफोरनिसिम दिनै दुर्गा फुजा सप्तमी फुजा उपलक्षे आंनि खुलुमनायखौ बयनोबो बावहरनाय जाबाय। जे देग्लाय जोंथ' धरक बर' जनगोष्ठी हिसाबै जोंथ' आरो मुर्ति फुजा खालामा, थेवबाबो प्रत्येक मुर्ति बोसोरे जिहेतु जोंनि एलेकाफ्राव मुर्ति फुजा जायो, बे हिसाबै आं बेरायो। आगोलाव बिधायक हिसाबै दं हिसाबै मोनसे दायित्व दं हिसाबै गोदोनिफ्रायनो आंहा बे फुजा मण्डप बेरायनाया मोनसे हुदा दं। किन्तु देग्लाय जोंहा ओरैबायदि मोनसे सुजुग फैदों जोंनि आसामाव, जों जेखौनाखि जों कल्पनाबो खालामफेराखैमोन, बा आंथ' अबास्तबसो सानदोंमोन बोरै सरकारा फैसा होनो। किन्तु जोंनि बयनिबो अनजालु फुजिजाथाव गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा आसामाव जेसेबां दुर्गा फुजा कमिटि दङ, जेसेबां फुजा होदों, प्रत्येकता फुजायाव 10,000 करि फुजानि थाखाय अनुदान होदों। दिनै बेबादि हिसाबै जोंनि नैबे 5 नं बतझराव माखासे एलेकाखौ आंनि खाथिनि एलेकाखौ आंखौ दायित्व होदों जे जेसेबां हायो एसेबां मण्डपाव थाङै बे सेकखौ जाहाथे कमिटिनि आखायाव दैदेननानै हैनो हायो। थिग बिदियैनो दिनैहाय बेवहाय नैबे बारवारि टिपकाई ओनसोलाव बे सेकखौ आं बेहाय होफैनाय जादों। मथामथि आंनि आखायाव जेसेबां सेक दं, आं प्रत्येकता मण्डपे थांनानै सेकखौ होगासिनो दं। दा जों बिनि दारै जोंनि फुजा कमिटिफ्राबो जथेस्थ सहाय मोनदों, बयबो उत्साह होदों, बयबो सरकारखौ बाख्नायदों, बयबो बिजेपि सरकारखौ जों आसा खालामाखैमोन थेवबो मोनदों। जोंनि थाखाय बे बिराद गिदिर मोनसे सहाय जादों। ओरैबायदि बयबो मोजां मोननायखौ फोरमायदों। बास। बतझरा एलेकानि दुर्गा फुजाखौ एक्सुवेलि नैबे गोदोनि गौरीपुर समष्टि एलेकायाव प्राय बतझरा होननानै बुङोबाथ' रुपसायाबो गोग्लैबाय। बे हिसाबै 25टा दङ। ओरैहाय बिलासिपारा आगोलनि वेस्ट समष्टियाव 9टा दङ, आरो ओमफ्राय ओरै गलकगन्ज एलेकायाव 4 दङ। गासै बेखिनिखौ आं होगासिनो दङ। दा बिलासिपारा वेस्टआव 9टा दंबावो, बेखौ होनो थांगासिनो दं। सना रुफा आरो हिरानि जुवेलारि गाननो मोजां मोनग्रा सुबुंफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां। दासान्दि फुजा बोथोरखाय खम बेसेनाव फानगासिनो MSCB जुवेलार्सआव सना रुफा आरो हिरानि समायना रमायना जोंख्लाबनाय जुवेलारिज। MSCB जुवेलार्सआव मोननो हागोन राजकोट जुवेलारि, कास्टिं जुवेलारि, कलकाता जुवेलारि, मेसिनजों बानायनाय जुवेलारि आरो आखाइजों बानायनाय जुवेलारि। लोगोसेनो हाबा हुखायाव गाननो थाखाय सना आरो हिरानि समायना जुवेलारिसफोरखौबो मोननो हागोन। MSCB जुवेलार्सआनो दं क'क्राझार सहरजों नांजाबनाय क'क्राझार रेल गेटनि साखाथि वार्ड नं 5 बिबेकानन्द पथआव। MSCB जुवेलार्सजों थोंजोङै जगाजग खालामनोबो हागोन। 9954273079 जानबुं अनजिमायाव।